हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायना लाबावबाय गारनो रोङि अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगाफ्राव दै लोमदों रायजो राजाफोर बिनिनो आंबो बुगामु हालामनि सिङाव थानाय जयपुर गामिनि एसे नुथायखौ देखायनि रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। बेयाव दै गैया दै बेनिफ्रायनो आं देखायलांगोन रायजो राजाफोर नायबानो जाबाय। बेखिनियावथ' गोबां समायना माइआ नै गेजेरजों लामा दं बेनिफ्राय नोरैबो माइ दं नै नायना लाबानो जाबाय। बेफोर गासिबो माइ गोजा आरोना गोबां समायना नुखायो माइफोरखौनो ओरैबायदि गोसोम जादोंना अखाया ओरैबायदि हादों फुंनिफ्रायनो रायजो राजाफोर नै आं माइखौ देखायग्रोनो दै रायजो राजाफ्रा नायना लाबानो जाबाय। बिनि दसे उनाव आं दैखौ देखायगोन रायजोफ्रा आंजों थांफाबाय थाबानो जाबाय। नैफोर गुथे माइ गोजा नै अखायाबो ओरैबायदि हाखादोंना रायजो राजाफोर गोसोम नै दाबो ओरैबायदि गोसोम आरो हाबावगोन माने अखाया ओरैबायदि हाबावगोन बायदि स्टाइलाव दं दासिमबो नायना लाबानो जाबाय नै रायजो राजाफोर। आं दा दखानाव फैबाय दङ अखा हानायनि जाहोनावनो थाब फैनो हायाखै अब्लाबो गोबावबाबो फैबाय आरोना गोबावजोंबाबो अखा हादों जितिया ना एसे गोबावजों थांनोसै होननानै आं गोबावैनो फैबाय रायजो राजाफोर। नै एसे सिगाङाव नाय दैया नै बेखिनियाव गुथे दैयानो गोजा नै नायदे ओरैजायबो नै सिगाङाव दैखौ नैफोर गुथे दैयानो गोजा नै दैया बेखिनियाव गुथे दैयानो गोजा आरोना बेखिनियाव माइ गायबाबो थाखाया नैफोर गुथे दैयानो गोजा नै ओरैजायबो नायना लाबानो जाबाय नै दै गोजा बेफोरो नै बेफोर गासिबो दैयानो गोजा आरोना लामा सेर सेरैनि रायजो राजाफ्रा दिनैनि सुंद' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय। लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।